बा हारिनि जातिनि गाज्रि खामानि मावनो थाखाय संगठन जोनोम जायाखै बा सानदों सानाखै बेखौ बुंनो गोनां जोंहा खोथा जेबो गैया मानो होनबा दिनै माबा मोनसे संगठन दानायाव माहारियारि आफाद दानाया रावबो संगठना माहारियारि आफादखौ गाज्रि खामानि मावहोनो थाखाय संगठन दाया किसुमान संगठनाव नाम बुङां किसुमान संगठन दं दिनै खुगा गैयाल'सै स्रि स्रि दा बे बेलायाव जों ओंखारबोदों दिनैसिम बर' गामियाव माने किसुमान जायगायाव ओरैबायदि जायगा दं माने जेयाव माने लामा गैया मिथिबाय दिनैसिम किसुमान जायगायाव स्कुल मोनसे गैया दिनै बेरानि स्कुल दं 3-4 किल'मिटार गोजानाव थांनानै बर' स्कुल दं बेफोरबायदि किसुमान बिभिन्न धरननि लकेल समस्याखौ लानानै जों दिनै बे संगठनखौ दादों आरो मेनलि जि बे संगठनखौ दानाय जादों जोङो माने बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव बे इन्टारिम बडिया बेखौ सिफायनानै जों माने गोदान माने इलेक्सन खालामनो थाखाय बे प्रेसार होनो थाखाय माने आसाम गभर्नमेन्ट जिथुनिखि आरो दानि बे बिजेपि सरकार बा बिजेपि गभर्नमेन्टआ जिथुनिखि सालायगासिनो दं इन्टारिम काउन्सिलखौ बेखौ सिफायनानै माने जोंनो इलेक्सन नांगौ बे खोथानि थाखाय जों प्रेसार होनो थाखाय बे संगठनखौ जों दादों आरो लोगोसे जोंनि जिथुनिखि बर' समाजाव किसुमान बिभिन्न धरननि समस्या दं बेखौ जोङो बेनि बेलायाव माने एसे सांग्रांथि खालामनो थाखाय जों बे संगठनखौ दानाय जादों बे समाव नोंथांमोननि खहा खालामगोन नामा सासे सानै सुबुङा सानदों बेनि सायाव मा बुङो बेखौलाय सोरबा सानदों सानाखै बेखौ बुंनो गोनां जोंहा खोथा जेबो गैया मानो होनबा दिनै माबा मोनसे संगठन दानायाव माहारियारि आफाद दानाया रावबो संगठना माहारियारि आफादखौ गाज्रि खामानि मावहोनो थाखाय संगठन दाया बा हारिनि जातिनि गाज्रि खामानि मावनो थाखाय संगठन जोनोम जायाखै दिनै जोंनाव संगठन गैयामोन नामा एनडिएफबि आफाद बिएलटि आफाद बिसोरोथ' अस्त्र हमना संगठन खालामदों जोंथ' बिना अस्त्र गणतान्त्रिक जोङो माने संगठन दादों हा बेयावथ' बुंनो गोनां राव थानाङा आंनि हिसाबावबा मानोना जों रावनिबो खहा खालामा आरो जों जातिनिनो खामानि मावगोन जों जातिखौ मोजां लामायाव दैदेननोसो खामानि मावगोन जों दिनै एबसुआ थालिर दंफां फांबा गायथों इउबिपिएफआ फांबा गायथों बर' जातिनि नामाव जोङो फांसे गायगोन होमबा बे जातिनि डेभेलप जायाखै नामा जातिया लाब जादोंना जाया बेखौ बेनि थाखाय माने जोङो रावनिबो माने रावखौबो जों दुसिया बा रावनि जिखुनु संगठनखौ जों दुसिया रावखौबो जों गाज्रि बुङा सोरबा संगठनखौबो जों गाज्रि बुङा आरो जोंखौ बुंनाङा जोंबो हारिनि थाखाय ओंखारबोदों हारिखौ दैदेनलांनो थाखाय ओंखारबोदों जिथुनाखि जातीय समस्या जोंनि बर' जातिनि समस्या दं बेखौ लानानै जोङो खोथा बुंगोन राव बुंगोन सरकारखौ नारसिननो जों ओंखारबोदों मानोना दिनै किसुमान संगठनाव नाम बुङां किसुमान संगठन दं दिनै खुगा गैयाल'सै स्रि स्रि दा बे बेलायाव जों ओंखारबोदों मिथिबाय बेनो आरो खोथाया डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस